नैबे समाव आं नोंथांमोननो मोनसे सोमोनांथाव मोनसे हाथाय नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों आरो जाय हाथायनि मुंखौनो जादों जनबिल मेला नंगौ नोंथांमोननि सिगाङाव आङो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों जे जनबिल मेला बे जनबिल मेलानि खायसे नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों आरो बियो थारैनो मोनसे गोजाम मोनसे मेला बियो गोदो समनिफ्रायनो बियो सोलिबाय थादों आरो जाय जायगायाव मुवाजों मुवा मोनसे एक्सचेन्ज खालामनाय थामहिनबा सोलायलायनाय खान्थिया बे जायगायाव जायो आरो बियो सरासनस्रायै टिवाफोरनि मोनसे सेलेब्रेसन खालामनाय पाहाराव दिहुनजानाय खायसे फसलफोर बे फसलफोरखौ लाबोनानै थामहिनबा बे फसल दिहुनजानायखौ हायेननिजों बेवहाय सोलाय सोल' खान्थिया बेयो सोलिबाय थादों आरो थामहिनबा नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों गोबां रायजो राजाफोरानो जे पाहाराव दिहुनजानाय जे मुवाफोर बे मुवाफोरखौ लाबोनानै बिथांमोना बेवहाय एक्सचेन्ज खालामनो थामहिनबा सोलाय सोल' खालामफैनो बे थासारिखौ नोंथांमोननि सिगाङाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों दिन्थिदों खायसे दिहुनजानाय जे पाहाराव दिहुनजानाय जे मुवा बेसादफोर बे मुवा बेसादफोरखौ हायेनाव लाबोनानै बिथांमोना चेन्ज खालामनो थामहिनबा सोलायफैयो थ' बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगासिनो थ' बेवहाय गोबां रायजो राजाफोरानो फुंनि समावनो बेवहाय फैनानै बे सोलायनायखौ बा सोलाय सोल' खालामनायखौ नुनो मोन्दों बेवहाय लाबोनाय जे मुवा बेसादफोर बे मुवा बेसादफोरखौ बिथांमोना न'आव जे लांफिननो थामहिनबा खायसे जिहेतु सोलायखांनाय बे सोलायखांनायखौ बिथांमोना लांदों दा फुंनि 6:30 रिंगा जाबाय दा बे 6:30 रिंगा जानाय लोगो लोगोनो आरो बे जानाय लोगो लोगोनो जे बिथांमोना मुवा बेसादफोरखौ एक्सचेन्ज खालामलायनानै बिथांमोना लाबोदों थामहिनबा सोलाय सोल' खालामनायखौ नुनो मोन्दों थ' बेहाय खायसे नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिबाय थादों थ' बेहाय नुनो मोन्दों बिथांमोना गोबां जे नैबेहाय नुनो मोन्दों नाजों लोगोसे हाइजें बेखौ सोलायनायखौ नुनो मोन्दों होजों फारसे हाइजें हरदों होजों फारसे ना बेखौ सोलायलायनायखौ नुनो मोन्दों थ' बेहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय नैबे मुवाजों थामहिनबा नाजों लोगोसे बेहाय खायसे मुवाफोरखौ थामहिनबा हाइजेंखौ एक्सचेन्ज खालामनाय नुनो मोन्दों थ' हजों फारसे ना हरदों आरो जों फारसे हाइजें बेखौ हरनायखौ नुनो मोन्दों थ' बेहाय बे खान्थिया टिवाफोरनि मोनसे सेलेब्रेसन खालामनाय आरो बे गोबाव समनिफ्रायनो बे हाबाफारिया बे सोलिबाय थादों थ' नोंथांमोना आङो बेखौ नुनो मोन्दों आङो बिथांमोननिफ्राय मोनथिनो लुबैगोन मा लाबोदों बिथांमोना थ' बेहाय বাইদেউ কি আনিছে বাইদেউ কি আনিছে আদা আনিছে আদা আছে আৰু হালধি আছে তাতে নাই আপুনি কি লিখো আদা কি আনিছে আপুনি এই মাছ আনিছো কি হালধি ল'লোঁ আদা ল'লোঁ আকৌ আহি জলকীয়া কেতিয়াৰ পৰা সেইটো কৰা হৈছে জনবিল মেলা জুলুক बिथांमोना नैबे जोंनि थामहिनबा बिथांमोना एसामिस जे राव बे रावखौ बारा रोंबा थामहिनबा बिथांमोना रायज्लायनो उसुबिदा मोनो आरो बेहाय बे जनबिल मेलाया गोदो गोदायनिफ्रायनो सेलेब्रेसन खालामनाय मोनसे फोरबो होननानै जों मिथिनो मोन्दों आरो बेवहाय गोबां पाहारनिफ्राय फैनाय जे रायजो राजाफोरा बेवहाय एक्सचेन्ज खालामनाय बे खालामनायखौ नुनो मोन्दों थ' नोंथांमोना आङो नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बेनि खायसे नुथायफोरखौ बा फुंनि समाव एक्सचेन्ज खालामलायनाय बा मुवाजों मुवा सोलायलायनाय खान्थिखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय गोजोन्थों।